बयनिबो आखायाव इउटुब चेनेल दङ ना ओमफ्राय जोङो इउटुब चेनेलखौ इउटुबाव जोङो बिदिनो भिडिअ एगारसिगोन भिडिअ एगारनायनि उनाव जोङो माने बार खनले जोङो माने वाइटि स्टुडिअ'खौहा जोङो मानो खुलियो लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो सिगाङावहाय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन आंनि आंगोमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि चेनेलखौहाय लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर मानो होनबा भिडिअआ जोबोरनो इम्परटेन्ट बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गुरैयै हामग्लायनायखौ बावहरदों लोगोफोर जोङो इउटुब चेनेल बयबो खुलियोना लोगोफोर बयनिबो आखायाव इउटुब चेनेल दङ ना ओमफ्राय जोङो इउटुब चेनेलखौ इउटुबाव जोङो बिदिनो भिडिअ एगारसिगोन भिडिअ एगारनायनि उनाव जोङो मानो बार खनले जोङो माने वाइटि स्टुडिअ'खौहा जोङो मानो खुलियो लोगोफोर जोङो बेयाव बार खुलिनानैहाय जोङो मा नायो आंनि चेनेलावहाय बेसेबां भिउ जादों आंनि चेनेलखौहाय बेसेबां मानसिफोरा नायदों नायाखै बेखौ जोङो चेक खालामो ना नङा होनबा बेबादि खालामनाया जोंनि थाखाय गोरोन्थि जादों लोगोफोर बेखौ मालाबाबो बार खुलिनो नाङा नोंथाङा जुदि बार खुलियोब्ला नोंथांहा बै गोजौथिं दावखोलांनाय इन्सफोरा खमायलाङोसो आंबो गोदान समाव बार खुलिनानै नायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय ना आं दा मोनथिबाय ओमफ्राय ना बावखायनो आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो फैदों आरोना ओमफ्राय मालाबाबो बिदि बार खालामनो नाङा माने खुलिनो नाङा वाइटि स्टुडिअ'खौहाय नोंथाङा भिडिअखौ होनांगौ इउटुबाव चेनेलावहा मानो होनबा बेसेबां भिउ फैदों बेसेबां भिउ फैयाखै भिउ माने मा गोबाङानो बेखौबो मोनथिया जानो हागौ माने बेसेबां मानसिफोरा नोंथांनि चेनेलखौ नायदों बा नायाखै नोङो बेखौ चेक खालामनो दरखारानो गैया लोगोफोर अन्नानै नोंथाङा बेखौ चेक खालामनो नाङा आंनि खोथाखौ मानि नोंथाङा भिडिअ होबाय था कन्टिनिउलि नोङो खामानि माव माने 1 उइक बा 2 उइक बिदिनो रेगुलार नोङो होलांबाय थाना आपल'ड खालामबाय थादो लोगोफोर नोंनि भिडिअआहाय खमसे खम 6 मिनिट 7 मिनिट 10 मिनिट बिदिबोला नोंहा माने बिराद मोजां जायो आरोना ओमफ्राय ना वाच टाइमाबो लोगोसे जाफालांखायोखा ओमफ्राय ना बे भिडिअखौहाय बेसेबां मिनिट जेनेबा साप'ज नोंहा 4 मिनिट बा 5 मिनिट बिदि जानो हागौ दा ओमफ्राय ना बेखौ आपल'ड खालामनाय समाव नोङो आपल'ड खालामखांनायनि उनाव नोङो डाटाखौ फटनो मालाबाबो अफ खालामनो नाङा नोंहा आपल'डा जाखांबाय अलरेडि कमप्लिट आपल'ड जानायनि उनावबो नोङो डाटाखौ खमसे खम अन लाखि आंनि अनजाग्रा लोगोफोर अके नोङो डाटाखौ अन लाखिनानैहाय नोङो ओमफ्राय ना उनाव नोङो नोंनि गोसो अफ खालामोना अन दिनोना अफ खालामो ओमफ्राय नोंनि भिडिअआ बेसेबां मिनिट बे एसेबांनो मिनिट नोङो अन दोनथ' आरोना होमबाना नटिफिकेसनबो थांगोन नोंनि लोगोफोरनियाव बिदि आरोना नोंनि लोगोफोर माने नोंनि साबस्क्राइबार फेमिलिनियावहा गेदेर इउटुबारफोरा होनोना वाइटि स्टुडिअ'खौहाय आपल'ड खालामखांनायनि उनाव नायनांगौ आरो बेयाव नायोबा बैयाव माबा माबि जायो होननानै बियो जेबो जाया लोगोफोर गावनो डाउनसो जालाङो बार खुलिनो नाङा आंनि अनजाग्रा लोगोफोर जेब्लानोखि नोङो सानफ्रोमबो भिडिअखौहाय आपल'ड होगोन अब्लाना बियो गावनो नोंथांनि चेनेला देरलांगोन जेरै आंना आरो गुबुन मोनसे चेनेल दंबावो आं आइडिया मोनदों दिनै आङो बेवखायनो नोंथांमोन आंनि बर' माहारि आंनि आगैमोन बा आब'मोन नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामदों आरोना मालाबाबो भिडिअखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव मालाबा बार बे वाइटि स्टुडिअखौहाय अन खालामनो मालाबाबो नांथारा सानसेयाव खनसे बिदि खालामजायो ओमफ्राय ना अभार खालामनो नाङा अके जेब्लानाखि मबाइल
बाहेरनिफ्राय बा पकेटनिफ्राय मबाइल बख'नानै बार वाइटि स्टुडिअ'खौहाय अन खालामनानै नायब्ला आगैमोन नोंथांनि भिउआ खमायलांगोनसो। नायोना बार मबाइलखौ बख'गोन आरो बार नायगोन आंहा बेसेबांनो बारायदों, आंना बेसेबांनो साबस्क्राइबार जाखो दिनै सानसेयाव। आरो बे भिडिअ'खौ आपल'ड खालामखांनायनि उनाव आंहा बेसेबांनो मानसिफोरा आंनि भिडिअ'खौहाय नायदों आरो आं बे भिडिअ'आव बेसेबांनो साबस्क्राइबार मोनदों आरो आं बेसेबां लाइक मोनदों, बेयो मोनसे गोसो गोरबोआवहा साननाय फैयोना। बे साननायखौ फैनानैहाय नोंथाङा जाया गोदान इउटुबार जागोन बिथाङा बार वाइटि स्टुडिअ'खौहाय बिदि चेक खालाम, बेबादि चेक खालामनो नाङा लोगोफोर, अके डाउनसो जालाङो।